लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो बयनिबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय दिनै शुटिं लानो नागिरदोंलाय आरोखि खांखिला गोफार पार्ट 5 बाथि खोन्दो। आयौ नै जोमग्राया सिथाबथाबबाय नै बाथि खोन्दो नुनो मोनसिगोन लानो नागिरदों आरो नोंथांमोननो नायबाय उदै सालायबाय देहा ब्रो गेसावसो ज' थांसै लोगोफोर फंबाय सोरनोबा नांगौबा फंबाय बे आंनि दुइसिन आंहाबो हाबा जानोसै लोगोफोर बैसागाव आंनि हाबायाव सोर सोर फैयो आंजों नोङो फैनो हागोन बैसागआवहाय आंना फालियो बैसागआव हाबा जानोसै आं बारायरायसो नै लिस्ट लिरनो नागिरदों माबा हनै थिखादार दुप्लिकेट थिखादारनि आं माबा जाहैबाय मा होनो बिदिखौ लिस्ट लिरग्रा नै बेहा सासे थगायसिगोन होननांगौ जाहैबाय आं थांफानो फिसाय थांफानो मोनलायै बे फिसायजों खालामनाय बायदि खालामहैयाथ' बे लामायाव लानो नागिरलायबाय माबानि थिखादारनि लागोन बे लामायावहाय थिखादारजों होनलायलांबाय सालायफ्राबो थिखादारजों प्रेक्टिकेलजों लानोसै आरोबाव खांखिलाजों बोरलाजोंहाय नांलायनाय एसे दिनै आं गैया आंहा दिनै जिरायनो मोनदों आंनि गैया आरोखि दहाय खुवा खुवामोन दासो स्रां जाबाय एसे मामा जाया होननानै अनेक लानो हायोना मा होनोमोनलाय गाबोन फोरबोबाबो लानो हायो बेना गाबोन फोरबोबाबो न'आव सोना जेबो नङा बाजिनाया औ बिदि लानो हाबाय बिदि सोनो दावसि लाजोबनायसो जेबो आं नायखांखाबाय बोरै जाखो नै सुजोब्बाय आङो थासिलाय नै होदोलाय बन्दुक खेबखाजोबगोनसो दिनै ना ने खेबसेजोब लिस्टखौ नागिरबा मोनासै नामा बाबुआ दंलाजोबो आंनो गिबिसिनलायबाव मालायखौ मालायनो आंनो गिबिसिन ना लादों बुगालि दरलाय एसे माबासो होनांगौ दा लेबार मावग्राफोरनिखौ ना नामा मोजां जानो ना सोरनोबावनो बेखौलाय जाबावलासो माबायानो टारगेटानो जाबावलासो बेखौ बोरै नुबावनांगौ मानसिफ्रालाय होमबाबो नों गाब बैयावबो लानांगोनलै आं एसे ना औ माखौ नागिरा आंलाय बिसोरखौ नायदोंमोन ना दे आंखौ लाग्रोदो मा बोरला बाथाले फैदोब्रा सिनिङो साला इजो खेटार रेडि माबाखौ नुगोन दे नानखौ नुगोन दे ओरै थांना दोन हा दे रेडि एक्सन लेखा गोरों मानसि नोङो एजुकेटेड मानसि साला being an educated person don't you feel shy to say like this बोरला गेसाव खालाय जाग्रा नों इंलिशआ अ दुगुरा राय ओरै लादो नोंनि इंलिशआ होननानै ओरै माबायाबो दहायनासो बोरै जाथारदोंमोनलै मिनिनायमोन दाना साबसिन जादों नङा मामाया अ होनगोन ना औ दे बिदिनो होनफिनब्रा नोंनि इंलिशआ रेडि एक्सन नोंनि इंलिशआ बबे भाषानि इंलिशआ बिलाय बबे हादरनि आला बोराय बेफोरबायदिखायनो बिबो नांगौ खारसन लायदों बियो सिगुन बायदि हादि दला बायदि लानथाथा जाजोब्बाय खर'फ्रानो बेफोर जेबो गियान गैजाबावा थांदो जाबाय बेखौ खनसे लाबाव दे आरो खनसे लाबाव आदि आं बानायलाबाय दम थालायनाय हौवाखौ खमजुरि मानसि नुदों नोङो लेखा रोङा नालाय बेखौलाय बुंखागोन ना नोङो लेखा रोङा नालाय बे
बाजिया सिरि बैग्रि जाखोमागासिनो आङो बैग्रिया बबेबा गोथाव बबेबा थावा बे बिफां फांसेनानो बिदिनो आल्ट्रा स्टाइल दुन्दिया संख्रि बानलु मोनोब्ला बिराद गोथाव जागौमोन आं सोरबा लाबोना फै अननाय दंब्ला नैबे लामाखौ मिथियोब्ला मा लांफैदों बहाय बुंलाय दे मबाइल नाम्बार नोंसो मा लांफैदों सुटिं गानायखौ फट' खेबनो फैदों नोंहालाय मबाइला बोरो आयु मबाइल दंखाजोबो ना दे सोर सोरखौ सिनायो नोंसोरलाय नाम खिथालाय दे सिनायग्राफोरनिखौ हा मा नाम लगा आदाना नामा लगासिनो नों मिथिथारगौ दा फाइनाल नोंसोरलाय मिथिया ओरैनो फट' लानो फैदों होनबा मिथिया बुङा सेल्फि लागासिनो दं नैबो आदा प्रेक्टिकेला नै गावनि फ्रेन्ड्स मजा प्रेक्टिकेलनाव करियाननि नट दङ 5,000 रुपिस सोरनावबा बेफोरबायदि दङबा रुजुफैलाय प्रेक्टिकेलासो माहाजोन प्रेक्टिकेला सिबाया ओमफ्राय हिनजावानो गोसो जाया मा जाखोथाय नङा एसे जोंबो मोनदों ने करियानि नट 5,000 बेंक अफ करिया दे बेंक अफ करिया नै बे करियानि माबा ना मा होनो बे मालाय करियानिसो लानोसै हिनजावखौनो आदा प्रेक्टिकेलनि बिसिना जोबग्रोबाय औ जे थांथ'थोंसै अबे जारौआबो थांगोरथोंसै नानि बिजाथियाबो थांगोरथोंसै मानसिया दंबावोमोन सफैजोबाखै दा लागोन जों स्टिंखौ लासैबाबो लांखिमोनलै मामा गार्लफ्रेन्ड होलांनायसो दाखालि सिलिगुरियाव बाय मा थांगोरथ'दो दे करियाननिसो लानोसै सोरबा सावथाललायनायाव हाबा जायो दाखालि होलांदों आंनो दाखालि माबा दिनै खय थारिख जाखोमोनलाय 28-20 थारिखआव लोगो लाफैदोंमोन आंखौ सिलिगुरियाव ओमफ्राय 5,000 हटखौ आंनो होलांदों आरोखि एसे टकेन अफ लाभ लासिगोन आङो बोरैबाबा दा खाथां जायाखै आरोखि लानाया बर'आनो साइज मोजां हिनजावफोर दङ दख'ना रोमोदो गाननायजों बाथ' गां सादोर जोमनायजों ओरैबादि मोनो आङो लानोलाय गुबुनखौ बिराद लानो हासिगौमोन आङो दा आङो बेखौबो लाहां माहां जादों खिन्थु नायनोसै बबेनि दैया बबेजों बोहैलाङो करियानब्लाबो आङो बारा थिग मोनलाय लाङा आं बर'खौनो लागोन आरोखि खिन्थु मा जायो नायनोसै थेंक इउ दयन लाबोनो हायोमोन बिदिबा खायदा उदि फैगासिनो दङ आं थांग्रोबाय दा औ दे थांग्रो दे बाय आदा मालाबा लोगो मोनलायगोन औ लोगो मोनलायगोन थैजासिमाव ना हाजारखि माहाजोन जाया मानो आङो बे दाहाना साइज आखलखौ मालाबाबो आङो गारनो हानाय नङा दाहानाफ्रासो बयजोंबो लोगो लानो हायोना नों माहाजोन साइज स्टाइल स्टेन्डार्ड देखायोब्ला गावनि लेभेलखौ बासायबाय थायोबा जेरावबो नों गुबुनजों गैयैफोरजों गोनांफोरजों बयजोंबो गोरोबनानै थानो हाया आरोखि राइट थेंक इउ दादा बेयाव लामानियाव जोबथ'बाय दा न'आव खेबायसै बोरलामोननि न'आव दे जा बोरलाया दिनै बन सिननायसै बौआनो दाबो खेबसेबो होजेनाखै आरो सिननो रोंखाया मानसिया एसे लाजिनानै बुंग्रोखाबाय बियो बन सिननो रोंखाया नालाय लाजिना बुंग्रोखाबाय बेनो आं जाबफानो गिदों बोरैबा बागसुदावलायनानै आंनाव मा हायलुरा खामफ्लायाव जिरायनो थानो ना बायथारसिगोन नामा
이거 진짜 생각. 자태는 나가. 디양 본잡셔. 뭐 잡지? 디. 라마니 디디디디. 우리가 기다지 못하려 가겠나? 네, 나니. 네, 리디. 라자문. 액션. 이거 리랑 너는 이거 마바나 구나. 이 뭐냐래 리디 비브로 이콘 더 있나? 디 बेफोरखौ माबानानै माबालायनांगौ नामा नोंसोर जाबो लाय जाबायबो ना 다민이 거의 집에 휴대인 거 봐. 네. 이제 물가 다 들어나 하시. 뭘 앞나? 액션. गरमबो मोनो गोजाङोबो सान्दुङावसो जिरायबाय नै खाख'नानै जोबहां जाबाय जोबनोसै रिसुजों बोरलानो दङ जोंहा खांखिलाजों माबा बोरलाजों रैसुजों लागासिनो दं जोब्बाय शुटिंआ जोब्बाय ओंखाम जानो मोनसिगोन ओंखाम जाहैसै आं सेरफांगुरि नम' कलेजाव जाहैसैलाय नम' दाबायाव थ'द' रायजोफोर रैसुनि आयनाखौ गालांसैहाय ओंखाम जानोसै जोंहा मानो ओंखाम जाहैसै ओमफ्राय लामायाव गाइखेर लाबोबाय नै गाबोन फुंनि थाखाय बे नङाबा जायाहाय आंहा नायगोन नोंसोरखौ ओंखाम जाहैसै दे